हाबाब संसाराव मानसिफोरा मा एसेबां सोमोनांथाव। गैजायिफोरा थाबायो जानायनि जगार खालामनो थाखाय, नाथाय गोनां गेदेरफोरा थाबायो जानायखौ हजम खालामनो थाखाय। गुबुननि आखल आखुखौ सोंखारिनो थांनायनि सिगां गावनि आखल आखुआ माबायदि बेखौ नागिरना लाग्रो। गोसोआव ला, मोजां आखल आखुनि मानसिया गुबुननि आखल आखुखौ नागिरबाय थाया। मानसिफ्रा नोंनि बिसय मोजां गाज्रि बुंब्लाबो नोङो बेफोरखौ जेबो गुरुत्त होनो नाङा। मानोना आथिखालाव मानसिफोरनि मेगनाव थैनायनि जोबथा समसिम गाज्रियानो जाना थायो। संसाराव बयनिख्रुइबो गोब्राब खामानिया जाबाय मानसिनि गोसोखौ देरहानाय। जुदि नोङो नोंनि बिखाखौ गोदाना संनानै जानोबो होयो, अब्लाबो मानसिफोरा बुंगोन, धोत संख्रियानो खम जादोंमोन। मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला, जाया जोबथा सिरियाव आवगायलांनानै माबा मोनसे नागिरना मोननायानो जोंनि जिउखौ समायना खालामनो हायो। गावनि होनना फोथाय खेबस' खालामग्रा मानसिफोरनिख्रुइ सुथुरफ्रासो बांसिन मोजां जायो। सैथोजों देरहालांनाय बै बेक्तिया जेननाय देरहानाय मोननैखौबो नाजावना लानो हायो। बांद्राय साननानै समखौ आद्रि खालामना लानो नाङा। जेखौ मावनानै नों गोजोन मोनो बेखौनो माव। थांना थानायाव बैबायदि मानसिफोरनिफ्राय एरखेना था, जायफोरा नोंखौ बेबहारल' खालामो। जिउआव जिखौ मोजां मोनो, जिखौ मावनो गोसो जायो बेखौनो माव। मानोना जिउआ गावनिसो, रावबो बिफानि नङा। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट हरदो, आरो लोगोसे मोनसे लाइक खालामदो, लोगोफोरनो शेयार खालामदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।